गायजेनबाय मावरिया खावरिया गावनि बेखौ अपारेशन खालामनांगौ लोगो रायजो। वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल लोगोफोर आंनि बिगेल चैनल नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय जों दख'ना गाननानै जेसिबि सालायनो नागिरदों। थ' लेट्स गो जेसिबि सालायनायखौ स्टार्ट खालामसै। सान्दिया बसुमतारी जेसिबि सालायजेनबाय बर'नि फिसा आगोमा फिसा बर'नि सासेल' आइजो जेसिबि सालायजेनबाय। नोंथांमोना नायनो हागोन बर' दख'नाजों गाननो नै बर' दख'नाजों सालायबाय नालाय अन्थाव बाथाव जेसिबि सालायनांलायबाय सान्दिया बसुमतारीया। दिनै दख'ना गाननानै सालायदों सान्दिया बसुमतारीया कालचारखौ देखायनो नागिरदों दिनै गायजेनबाय। आं मोनसे बुस्थु खोन्थागोन बिनि उनाव बिहा मोनसे अपारेशन दं खोमानि मोनसे सिथर दङ बे सिथरखौ अपारेशन खालामनांगौ बेखायनो बिराद मेहनत खालामनांगौ जानानै फैदों सान्दिया बसुमतारीया। बेखौ अपारेशन खालामनांगौ बेखायनो बिराद मेहनत खालामनांगौ जानानै फैदों। आं नोंनो बे अपारेशनखौ नोंसोर रायजो राजा नोंथांमोननो अपारेशनखौ खोन्थाहरगोन। जन्मनिफ्रायनो फैफानाय बे अपारेशना जन्मनिफ्रायनो फैफानाय बे सिथर फिसा दङ फिसा माने गिदिर देरलांगोन बेयो बेखायनो सान्दिया बसुमतारी बिराद मेहनत खालामगासिनो दङ जेसिबि सालायनानै नाजागोन गावनि मेहनतखौ मारै मारैहाय। मावरिया खावरिया सालायलायबाय सान्दिया बसुमतारीया जेसिबि दख'ना गाननानै गावनि थांखिखौ नाजागासिनो दङ फार्स्टआव। जायगाया फिसा फिसा लोगोफोर थांनांगौआनो। मानि थाखाय दोनथ'नाय जादों लोगोफोर जेसिबिखौ थाव गैया थाव गैयिनि थाखाय दोनथ'नाय जादों खामानियाबो दसे थाव गैयिनि थाखाय स्टप जाथ'दों बेखायनो दा जोंना मालिकआ थाव लायनो थांदों नै सान्दिया बसुमतारीया गोजौआव दङ थाव सोनो थाखाय दा थियारि जागासिनो दङ सान्दिया बसुमतारीया। नोंसोरो जुदि अनसायबाय थायोबा गोदान गोदान जों जेसिबि सालायनाय मानाय हरबाय थागोन आरो बायदि रोखोम हरबाय थागोन। दा जोंना प्लाना जोंना खामानि सोलिगासिनो लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन दा खामानि सोलिखांनायनि उनाव जों मोसानाय आरो सर्ट मुभिखौ हरबाय थागोन बिनि थाखायनो दा खामानि गोनांखाय सर्ट मुभिखौ हरनो हायाखै। नै दानि आं मोनसे सारप्राइज खिन्थानो नागिरदों सान्दियानि माबायाव खोमा गुदियाव मोनसे फिसा जन्मनिफ्रायनो मोनसे माबा दङ मा होनो बेखौ मोनसे बेदर बायदि दङ सिथर बायदि गिदिर जन्मनिफ्रायनो फैनाय बेखौ दिन्थिनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोना नायलांनो हागोन। नैबे खानायखौ बोखोलाय बेखौ अपारेशन खालामनांगौ रायजो राजा नोंथांमोन लोगोफोर बेखायनो दा अपारेशन खालामनांगौनि थाखायनो सान्दिया बसुमतारी बिराद मेहनत खालामगासिनो दङ जेसिबि सालायगासिनो दङ। बेखिनिमोन भिडिअआ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना मोजां अनसायोबा आं बिदिनो जेसिबि सालायबाय थागोन नोंथांमोननो दिन्थिहरबाय थागोन भिडिअ खालामनानै। मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।